दा बेखौ बहाय दो गंसे बाल्थिं गंसे रिलिफनि गार्जेन खोनासंनाय बयबो थारमाने बेखौ जोंना हाग्रामा साननि सरकारा फाथायहरबाय देरहासार बसुमतारी सारा आंखौ राननो दायथ' होदों बुजिबाय आंखौ राननो दायथ' होबाय नालाय आं गिदिंबाय थानायखाय नोंसोरखौ नुखानायखाय आंखौनो दायथ' होबाय बियो राननो दा बेखौ बहाय दो गंसे बाल्थिं गंसे खोस्लि गंसे थोरसि गंब्रै प्लेट गंब्रै होबाय आरो गामला गंसे जग गंसे मोनसे परियालाव बेखौ होसिगोन आरो सारायबो गंसे 11था माने आइटेम माने थोरसिया मोनसे आइटेम दोआ मोनसे आइटेम बे नालाय 11था आइटेमखौ माने होनो थाखाय आंनो दायथ' हरबाय देरहासार बसुमतारी सारा आंनो दायथ' हरबाय राननो थाखाय ओमफ्राय कारिगावआवबो होबाय दा बेवहाय होफैबाय दा जा मानो बेखौनो जोंनि माने बिटिसिनि सारमोन हरबाय होननानै एसे गोजोननानै नाजावदो आरोखि दा सोर नाजावग्रोगोन ओरैहायबो नाजावथोंसै माबा हिसाबै धन्यबाद जोंनि गोदाव सोराव रिलिफआव थानांनानै दा जोङो खस्थ' जानानै खस्थ' भुगिनांनायाव बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सार आरो देरहासार सारमोनहा आरो जोंनि प्रमिला बायदेवमोनहा बेफोरखौ एसे हेल्प होनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों जाहाथे जोंनि बे अलखद समाव निदान संनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो धन्यबाद होनाय जाबाय बेखौनो आङो बुंनानै आं नाजावनाय जाबाय गोजोन्थों साबायखर दा आखुफोर जादोंबा जोबनानै लादो नोंना मोनखाबाय दुमा जासिनबाय नामा लेखाखौलाय कम्बलाबो लाबोखाबाय कम्बलाबो मोनगोन दा बावनाबो सिंहनिखायनो नोंना बेयाव लगाय नोंना